गोजोन मोनाबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम नायलांगोन। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। माहारियारि सावस्रि मिसनआ चिराङाव मोनसे गेदेर सावस्रि मेला खुंदों। चिरां जिल्ला खुंथायजों लोगोसे नेशनेल हेल्थ मिसनआ सुश्रपा सेतुनि सिङाव बिजनि फरायसालिमायाव मोनसे गेदेर सावस्रि मेला खुंदों। हादरारि सावस्रि मिसननि बानजायनायाव गुबुन गुबुन गोब्राब बेरामफोरजों भुगिनांनाय 18 बोसोर बैसोनि गाहायनि गथ'साफोरनो रोंगौथि गोनां देहा फाहामगिरिया साबसिन सावस्रि जोथोन आरो साबसिन फाहामथाय होनाय जागोन। लोगोसे बे मेगा हेल्थ केम्पआव 18 बोसोर बैसोनि गाहायनि गथ'साफोरखौ जोनोमजों लोगोसे देहायारि गाज्रि थासारिजों मोगा-मोगि जानांनाय गथ'फोरखौ बेसेन लायाजासे सावस्रि आनजाद होनाय जादों आरो देहा फाहामगिरिनि सुबुरुन बादियै मोजां फाहामथाय लानो गोनां गथ'फोरखौ रायजोनि बायजोआवबो दैथायहरनाय जागोन होनना खौरां मोननाय जादों। फैबाय थानाय नभेम्बर दाननि 21, 22 आरो 23 अक्ट'सिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लानाय रुपाथि फोरबो हाबाफारिखौ बिथा खालामनानै रुपाथि मायथाइ फोरबो फालिथायनि खुंफुं आफाद एबा बङाइगाव DCOSनि रेफारेन्ट थमास पुरलुपिल बिथाङा खौरांगिरि मेल खुंफुंदों। बिथाङा मिथिहोदोंदि जानो गोनां बे हाबाफारियाव आथिखालनि आसामनि रायजोपाल एबा रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्या आरो BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांखौबो बाहागो लानो हांख्रायहरदों होनना रेफारेन्ट थमास पुरलुपिल बिथाङा बङाइगाव सामफागुरियाव थानाय बिशप हाउसनिफ्राय खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोयो होनना खौरां मोननाय जादों। गसाइगाव तेलिपारा टोल गेटआव बिगोमानि गुन्डागिरि आखु गुबुन रायजोनिफ्राय फैनाय मुवा बेसाद लाबोनाय गारिफोरनिफ्राय टोल टेक्स लानायाव गारि मटर सालायग्राफोरखौ बुदों होनना अजद होयो। टोल गेटनि मावथिफोरनि बुनायाव गुबुन रायजोनिफ्राय मुवा बेसाद लाबोनाय गारिनि ड्राइभारफोरा जोखोम जादों होनना दाबि खालामो। लानांगौ बायदि टेक्सनि बादगा रां बिनानै मोनाबा बुयो होनना फोरमायदों गारि ड्राइभारफोरा। बैफोर गुन्डागिरि खालामग्रा टोल गेटनि मावथिफोरखौ सरकार एबा प्रशासना मा राहा लागोन फैबाय थानाय समासो मिथिसिगोन। चिरां जिल्लानि सुन्दारियाव दुलाराय सावथाल फरायसा आफादनि खुद्रिसारनाय ST जानांगौनि दाबिजों दुलाराय सावथाल फरायसा आफादा आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि नेहाथारि आदित्य खाख्लारिनि मुसुखा सावना खुद्रिसारदों। आसाम सोरखारा जुदि ST गनायथि होआबा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सोमावसारनाया सोलिबाय थागोन आरो बर' सावथालनि गेजेराव दाङाबाजिबो सोमजिनो हागौ होनना दुलाराय सावथाल फरायसा आफादनि लोगो आफादगिरि दुर्गा सरेन बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों हुमखि होयो होननानै खौरां मोननाय जादों। धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि थानानि सिङाव थानाय 2 नं हसं गामिनि मुस्रि करन स्वर्गयारी 52 बोसोर बैसोनि सुबुङा थांनाय 15 अक्ट'बर बुधबार सानखालि मोनानि 12 रिंगायाव न'निफ्राय ओंखारलांनायनिफ्राय दिनैसिम न'आव फैफिनाखै गोमाना दं। न'खरनि सुबुंफोरा नागिरनानै हालाय हाफाय जागासिनो दं होननानै मिथिना मोन्दों। बेनिखायनो न'खरनि सुबुंफोरा सोरबाफोर नुबाय बायोब्ला जानबुं नम्बर 8822396599 आव खौरां हरनो खावलायदों न'खरनि सुबुंफोरा। बाथौ धोरोमारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थांनाय 16 मार्च 2025 अक्ट' भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया दतमा जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन आरो बे खाबुआवनो बाथौ ट्रेडिशन आरो कालचारेल सेन्टार क'क्राझार बागानसालिनिफ्राय साराद' प्रसाद मोसाहारि आरो महिम चन्द्र बसुमतारी बिथांमोननि मोनसे हानजाया नखर मन्थ्रिखौ लोगो हमनानै गोसोखां बिलाइ गथायो आरो बाथौ धोरोमखौ हिन्दु, ख्रिस्टियान, मुस्लिम, सिख, जैन बायदि आलादायै भारतनि सुबुं सानखो पपुलेसन सेन्सुसआव थिसननांगौ होनना दाबि खालामो। मैया नखर बिफाननि थांखि बायदियै रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियाया गनायथि होनायजों फैगौ सेन्सासआव मावफुंनो बिथोन होबाय। बे गेदेर खामानिखौ मावफुंनायनि थाखाय नखर मन्थ्रिखौ गोसो गोरबोजों साबायखर बावहरदों। थारैनो बे सिनायथिया बर' हारिनि लामा हान्थिनायाव मोनसे गोदान आगान। लोगोसे फैबाय थानाय सुबुं सानखोआव भारतनि गोदोनि बाथौ धोरोमनि थाखाय आलादा क'ड होनायाव UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आ मिरु नखर मन्थ्रि अमित शाहखौ साबायखर बावहरदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।